आरो गुबुन गोसथोनाय दं होनदों नामा नाय नोंनि जुलिनि मन्दपाव सोरबा जिरायोबा नोंनि जिखौबो मोना आंनि जिखौ मोना बै हिनजावनि जिखौ मोना मिथिगौ गैया नोंथांमोना क्लिपाव नुखाबाय आरो थाम्बनेलाव नुखाबाय थिग बिदिनो जोंहा बर' सिस्टार ब्रादार्समोन जितु फेसबुकाव भाइरेल जाना थांनाय नैबे भिडिअ भाइरेल नङा जेबो माने आं नोंथांमोना क्लिपाव नुखादों आरो फुल भिडिअखौ नायनो थाखाय वेट खालाम जितु आं होलांगासिनो दङ स' लोगोफोर नैबे भिडिअआनो जाहैबाय माने फेसबुकाव गोबां साननै सिगाङाव भाइरेल जाना थांदोंमोन दा बेनिनो आरो मोनसेबाव आरोना जितु नैबे गोसथोनायखौ मा नाम दोनगोन ये रिश्ता क्या कहलाता है जितु सिरियालाव नोंथांमोना नुखादो दा नायलांनोसै जोङो बिनानावा माने बिराद थार गोसोजों गोसथोनाय आरोना दा गोसथोनाय होनबालाय मा बुंनो गासैनाबो गोसोआ माने गासैखौबो बावगारनानै माने माइन्डआ बेलेगथि थाङो आरोना गासैबो मिथिखायो दा नैबे बिनानावा एबा नै ब्रादार्समोना मा बुंदों जोङो भाइरेलनि सायाव भिडिअखौ नायलांसै आरोना फैदो नाथाय बियो आंनि अननायखौ बुजिया बेलेगनो अननाय होनो नागिरो आरो गुबुन गोसथोनाय दं होनदों नामा नाय नोंनि जुलिनि मन्दपाव सोरबा जिरायोबा नोंनि जिखौबो मोना आंनि जिखौ मोना बै हिनजावनि जिखौ मोना मिथिगौ गैया बे दाख्लै माने ओरैसो बुंदोंमोन बिसोर रावबो गैखायानो गैखाया आरो सथिथा मा बुंदों गैया गोसोआ रावखौबो ओरैनो जानला मोनासो रावखौबो गोसोआनो बियो ओरैनो गेलेनोसो थायो मानसिया सोर रायज्लायखायो जों थाफाबाय थायो माथो जों मिथिजोबो ना बेखौ गुबुनखौ Bangku mandi jenuh man, gue juga ada pemangku pagi sinau mak. Dapat kalau ada macam ni. Ama bijalan nak kaya na. Konsep ni ini kerja na. Isi. Besar dengan isi. Isi. Tapi ni. Lau sama boy ha. Dah bukan mau boy. दे मा होनो बेरलाय मा सानैबो मा होनो माथो हाबाना इदियानो जाखायो गायनो बरनानै नायना जाबो लाफिनोबा लाफिनो सिरि जाबाय मा जायो सानैबो मा सिरि जाजोबखो मोनलाय माथो नारसिनलायनांगौ ना मा होनो गबिनालाय थांगोन अके लाफिनसै थांदो दे रायज्लायदो जाबायना दा फनदोल' बिदि माबा थाङा आरो नोंबो रावखौबो बिदि माबा मोजां रायज्लायहरनांगौ बिदिनो मोजाङै थांदो दा बुजिसिनदो जों बेबो रावखौबो गोसोखायाखै मानसि रावखौबो गोसोखायाखै नों माने साना आरो जेबो दै दाख्लै देरसारनाया बिदि नंखायाखै देरसारा फेक खोथा बुंनो बुंफैदो बेखौ खोन्थादोब्रा माने फेक खोथा खोन्थालायनाय जादों दामबादांसो दा बुजायसिनदो माजों फैदों नोंसोरलाय माजों फैदों मोजाङाथ' थांदो ओरै बारस'लांदो ओजों बारस'लां हामाना बिदि भिडिअखौ नुखाबाय भिडिअ बेखिनिसै आरोना माने मा बुंनो हौवाया गोसो थोबा थार गोसोजों मोजां मोनबा हिन्जावा नंखाय गोसोजों मोजां मोनगोन दा हिन्जावा नंखाय गोसोजों मोजां मोनबा हौवाया थार गोसोजों मोजां मोनगोन थिग बेबायदिनो जायो दा बिनानावा एथ' मोजां मोनदो मालाय ना दा बेयाव बै माबाया बयफ्रेन्डआ माने गोसो गैया आरोना दा मोनदाबाव नोंखौबो थानो होआ नोंबो थैगोन आंबो थैगोन बैबो थैगोन लायदो आरोना दा बेफोरसो गोसथोनाय होनना बुङो खायफा मानसिया बेनिफ्राय बेफोरखौ ससियेल मिडियायाव होनाया एसे गोरोन्थि जादों जोंहा गोबां मानसि नुयो नालाय दा बिमा बिफायाबो नुगोन गोबाङा नायनाय जागोन दा फेसबुकाव नायखाबाय थादों आरो नालाय बेनिफ्राय थिग बेबायदिनो आरोना माने मोजां मोननायाबो मालाबा खैफोद लामायाव लाबोयो फाल्तु नङा बेफोरो सानफ्रोमबो फाल्तु बुंजाया सोरनिबा लाइफआव टाइम पासनि थाखायबो
मोजां मोनफ्लानोबो हाया आरो सोरनिबा गोसोआ गोरा थायो सोरनिबा गोसोआ गुरै थायो माला समाव मा जायो रावबो बुजिनानै मोना आरोना लोगोफोर खायफाया ओरैबायदि मोजां मोनो माने नोंखौ गोसो गोथारै मोजां मोनना लाखायो बयनाबो गोसोआ एखे थाया नालाय सोरनाबा गोसो गोरा थायो सोरनाबा गोसो गुरै थायो थिग बेबायदिनो आरोना हमथानो हाबासो मोजां मोननायाव मोजां मोननाया मोनसे खेलासो नोंनि आखायाव थानोबो हागौ आरो नोंनि आखायाव बारग'लांनोबो हागौ थिग बेबायदिनो आरोना गोसोखौ हमथानो हायाबा मानसिया माने थैनायनि लामाथि जों गोबां नुबोगासिनो बेबायदिनो जोंहा गोबां लाइमोन बर' सेंग्रा सिख्ला थैबोगासिनो माबा मोनसे जानानै गोसो थोनायनि थाखायनो गोसो थोनाया ओरैबायदि नोंखौ मालाबा सोरनियाबा थाखा फैसा गैयाबा नोंखौ बावगारलांगोन एबा नोंनि महर मोखांनि खायसे मोजां मानसि फैयोबा बेबायदिनो बावगारलाङो आरोना दा टाइम पासबो खालामो किसुमाना दा बेबायदिया गोरोन्थि बुंनांगोन दा जायखौ गोसो थोयो मोजाङै थोनायानो मोजां बेबायदि आरोना सोरनिबा लाइफनि थाखाय नों फिसा दाय मोनसे गोसो थोनायनि थाखायनो जुदि सोरनिबा लाइमोनखौ खोमा होनो गोनांबा बे बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा आरोना नोंथाङाथ' दुखु मोना गावनि बिमा बिफा गावनि फेमिलिया दुखु मोनो जितु खांनाय बांनायाव माने उन्दैनिफ्राय गोबां खस्थ'यै फिसिनाय जायो बिमा बिफाफोरा थिग बेबायदिनो जायो आरोना दा गोसो थोनायाव ओरैबायदि सोरबा गोसो गोरा सोरबा गोसो गुरै थायो होननाया बेनो हमथानो हाबासो गोसोखौ हमथानो हायाबा थिग बेनो जायो आरोना दा ओरैबायदिमोन नैबे जितु दा सिख्लाया मोजां मोनदो दा सेंग्राया मोजां मोना थिग बेबायदिनो आरोना सोरनिबा लाइफआथ' सेम जाया देलाय गासिनाबो आलदा आलदा थाखायो मोजां मोननायनि मोनसे टेनसन आरो बेलेग मोनसे टेनसन थायो न'खरनि मोनसे टेनसन दा बेनो आरोना दा नैबे सिस्टारमोना जितु उन्दै गथ' नालाय ना उन्दै गथ'फोराव साननाया बेलेग जाखायो देरबा एसे बुजिगोन आरोना देरबा एसे बुजिगोन थिग बेबायदिनो दा क्लास 8, 9निफ्राय गथ'फोरनि गोसोआ एसे बेलेग जायो 13, 14 इयार्सनिफ्राय लाइमोनफोरनि गोसोफोरा एसे चेन्ज जायो आरोना जितु नोंथांमोना 18 प्लास जागोन जितु 18 प्लास नङाबा 18, 19 जागोन बेनिफ्राय एसे साननाया गोरों जाबोयो आरोना गोसोखौ हमथानो हानायबो जाबोयो सोरबा जाखाया देलाय उन्दैनि महरानो थायो खायफा मानसिफोरा माने गोसो गुरैखा देरबाबो बेबायदिनो जालाङो थिग बेबायदिनो आरोना दा गोसो थोनाया ओरैबायदि मोनसे खेला होनना बुंजायो बिराद गिनो लागा आरोना गोसो थोनायावबो टाइम पास खालामजाया आरोना दा आंनिबासो बिदि आरोना नोंसोरनिबा मा आं मोन्थिला आरोना मोनसे खोथाखौ गोसोआव ला जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोरनिखौ बुङो आङो जोङो बेबायदि नुबाबो जोङो गाज्रि मोना उन्दैखि जा गोदोरखि जा बेबायदि भाइरेल जानाय नुबाबो जोङो गाज्रि मोना मानोना जोंहा बर'जों भाइरेल जाबाबो आं जेबो गाज्रि मोना नोंथांमोना मा सानो खिन्थु बांगालजों बेबायदि सोरबा खारसननाय भाइरेल जानाय नुबा बिराद जोङो आरोना जोंनि बर' लाइमोनफोरा माने हाखा बांगालखौसो बिराद मोजां मोनो आंलायना दा उन्दैफोरखौथ' आङो बारा बुंथ'ला बे गेदेरफोरखौनो बुंनो सानदों आरोना जितु जों मादै जानायानो गथ' सासे सानै गोनाङानो माने बांगाल हौवाजों खारसनगासिनो दङ आरोना दा बिसोरो माखौ मोजां मोनदों आरोना बर' हासबेन्डआ जितु बैफोरबायदिनो मावनानै जाहोगासिनो जुदि साख्रि बाख्रि गैयाबाबोथ' खेथि बाथि खालामनानै एबा खस्थ' खालामनानै जाहोगासिनो दा इसोरबायदि आइजोफोरा बर' आइजोफोरा बांगालफोरजों खारनाया मा गोजोननाय मोनदों आरोना दा बेखौ बुङो नोंथांमोना जितु गाज्रि मोननाङा आरो नालाय दा ओरैबायदि बर'फोरा थाखा फैसासो गैया ना अननोसो रोङा बे बाथ्राखौ आङो साननानै मोनाखै आरोना दा जायखौ नुदो गुबुन जाथिजों जुलि जानायफोरखौ बुंदों आङो मालाबाबो खुसि थानो हायाखै आरोना फायफिनदो आरो बर'नि सेंग्रानि अननाय नागिरफिनदो जितु बर' सेंग्राखौ लानो नागिरफिनदो आरोना ओइ बांगालजों जुलि जानायफ्रा पस्थायफिनदो आरोना गुबुन हारिजों जुलि जानायफोरा मालाबाबो सुखआव थानो मोनाखै जों बर' सेंग्राजोंसो माने साफि फैफिनदो आरोना दा ओरैबायदि लाइफखौसो बरबाद खालामबाय जोङो बर' सिख्लाफोरा थांगोन बांगालजों मुस्लिमजों थांगोन बेनिफ्राय बै बर' लाइमोन सेंग्राखौसो माने लाइफखौ बरबाद खालामफिनो बिखौ माने गोसो थोनानै बुरखायनानै बिदिनोसो जुलि जाफैफिनो दा ओरैबा जानाय नङा जुदि लाइफआव संसार जानो गोनांबा सासेयानो मोजां बर' सेंग्रायानो मोजां दा बिसोरनिया बांगाला मोजां जागोन जोंहा बर'आ बर' मोजां जागोन आरोना
थिग बेबायदिनो दा बुजिनांगौ आरोना नोंथांमोना सोरबा बांगालजों जुलि जागोन जानानै आरो बर' सेंग्राखौ मानो नागिरफिनफिनो दा बांगालजों जुलि जादों बांगालजों थाहैखादो गाहाम गाज्रिबाबो नों बुजानाबाबो नों बांगालजों थानांगोन थिग बेबायदि आरोना दा बांगाला माबा मोनसे खास्ति होनानै नों उनाव फैफिननानै माने बर' सेंग्राखौ मानो लाफिनो आरोना दा बिनि लाइफआ बरबाद जाबायना बिया मोजां सिख्ला मोनगौमोन बिया गोथार सिख्ला मोनगौमोन नों बेखौ मानो बरबाद खालामखो थिग बिदिनो जायो दा गाज्रि मोननांला आंनि दिननि भिडिअआ बेखिनिसै अखाबो हाबाय थादो एसे दा बेयावनो बाथ्रायालाय ओंखारलाङो आरोना भिडिअफोराव गोबां बाथ्रा ओंखारलाङो दा बुंबाबो सोरबा गाज्रि मोननोबो हागौ दा गाज्रि मोनोबा नोंसोरनि बाथ्रासै आरोना दा बेनोसै आंनि भिडिअआ आरो नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन गोबां बाथ्रा बुंबाय भिडिअआ गोलाव जाबाय दा बेखिनिसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बारा बुंलाङा बाय बाय